थाफ्लि बना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गेलेयाबो सम गेलेया। खुलुमबाय, आं अनाया ब्रह्म रंजालि बैसागुनि गासैखौबो अन्नाय आरो हामलायनाय थाबाय। 19 तारिख खालि आंनि गोदान मेथाइ थाफ्लि बना रिलिज जागोन। आसा खालामो बयखौबो नायगोन होनना। फैगौ रंजालि बैसागुआव नोंथांमोननि गेजेराव आं प्रग्राम खालामनो रेडि जाबाय। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन। মই এবাৰ গুৱাহাটীতে আছো। মই ফেব্ৰুৱাৰীতে আহিছিলো, তাৰ মাজত এবাৰ গৈছিলো বম্বে। তাৰপিছত এতিয়া ৰঙালী বিহুৰ কাৰণে সাজু। আমি ৰিহাৰ্চেলো কৰিলো আজি আৰু কৰি চলি আছে। আৰু আমাৰ প্ৰগ্ৰাম এই আহা 20 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈ গৈছে। সো আমি সাজু ৰঙালী বিহুৰ কাৰণে। যেটো বলিয়া ধুমুহা বুলি ক'ব লাগিব। এই বছৰৰ যেটো ধুমুহাত যোৱাকালি যেটো ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে, মই এতিয়া বৰ্তমান মই অনুসন্ধান কৰি পোৱা মতে যথেষ্ট মানুহৰ তেনেকৈ ঘৰ ভাঙিছে, তামোল গছ ভাঙিছে। লগতে আজি ইয়াত আহি দেখিছোঁ আমাৰ এই সুমেশ দৈমাৰীৰ ঘৰত যেটো কিবা তাৰ তেখেতৰ বাহনে সম্পূৰ্ণভাৱে ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে। এই দেখি মই অলপ দুখ লাগিছে। আৰু সেইটোৱে ক'ব লাগিব, যোৱাকালি যেটো ধুমুহা অকল এই বালিগৰা বুলি নহয়, মোৰ গোটেই চমকং অঞ্চলতে প্ৰায় মানে ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে বুলি মই যেটো এতিয়া ফোনৰ যোগে যেটো মই খবৰ পাইছোঁ। সেইকাৰণে মই এতিয়া ৰাইজৰ ওচৰলৈ যাম আৰু জিঅ' টেগিং যেটো কাম আমাৰ চাৰ্কল অফিচৰ পৰা যেটো নিৰ্দেশনা, এই নিৰ্দেশনা মতে মই এই জিঅ' টেগিং কামটো বৰ্তমান মই কৰি আছোঁ। এতিয়া মই গম পোৱা মতে আমাৰ এই প্ৰায় 6খনমান গাঁৱত মই গম পাইছোঁ, যেনে আমাৰ বালিগৰা 1 নং, 2 নং, 3 নং, 4 নং, লকলুং, বেজগুৰি আৰু তেনেকৈ আমাৰ চমকং ডাম্বুক আৰু প্ৰায় আংশিকভাৱে প্ৰায় অঞ্চলতে হৈছে বুলি খবৰ পোৱা গৈছে। राजाफोरखौ मिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जोंनि धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जोङो दिनै साननो गोनां बाथ्रा। जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार ओनसोलनि जाखांफु लाइमोन फालांगिरि समाज सिबियारि बिक्रम रामसियारिखौ दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पारपस लानानै जोंनि जि जनाय विधानसभानि मानगोनां MLA भुबन पेगुनि नेतृत्व बिथांनि थिननायाव, बिथांनि थुनज्लायनायाव बिक्रम रामसियारि बिथांखौ दिनै गाज्रियैनो गेजेर जनाय ओनसोलनि बगरी सापरियाव बिथांनि भुबन पेगुनि गुन्दा बाहिनिया गोबां गाज्रि रोखोमै बुनानै जखम खालामदों। बेखौ जोङो दिनै बर' हारिनि सचेतन व्यक्ति हिसाबै जोङो गासैबो जों दुखु मोननाय फोरमायदों। जों बे जाथायखौ कन्डेम खालामो। दा गुबै बाथ्राया बे, जोङो बर' हारिखौ जों बेखौनो बुंनो नागिरो, जोंनि जुनाय विधानसभा समस्ति बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'फोरा, बर' रायजो राजाफ्रा दिनै साननो गोनां। दिनै बिथां जोंनि बिक्रम रामसियारिया सासे जाखांफु लाइमोन फालांगिरि। दा जोंनि इयुथ्सफोरनि आइडल होननांगोन दिनै बिथांखौ। खारन बिथाङा दिनै खम बैसोआवनो जिखिनि बिजनेस पारपसाव दावगादों, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बियो मोनसे थुलुंगानायनि मोनसे बिदिन्थि। बे हिसाबै जोङो प्राउड फिल खालामो बिथांखौ लानानै। नाथाय दिनै बिथांखौ गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै नंखाय बाखाय राजनिति मोनसे पलिटिक्स मोनसे फाव फान्दायनानै
बिथांखौ बुबाय गाज्रि जखम खालामबाय हस्पिटालाइज खालामबाय बिनि थाखाय जोङो दुखु मोनदों दा जोङो बर' हारिखौ जोंनि समाजखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो जे दिनै बिजेपि बा गणशक्ति बा दिनै जोंनि बिनि सिटिं एमएलए मानगोनां बुबुन पेगु बिथांनि नेतृत्वआव बेफोर जाथाया बोरै जानो मोनबाय थाखो दिनै गुबुन हारिया बिथांमोना जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ सासेनि उनाव सासे एटाक खालामबाय दङ बेफोरखौ दिनै जोंनि बर' समाजा साननांगौनि बाथ्रा फैबाय दा जोङो राजनैतिक भाबै नायथारोब्ला दिनै बिथाङाथ' जोंनि जेबो खामानिबो मावनो हायाखै जोंनि बर' ओनसोलफ्राव जेबो जौगासार लाबोआखै सानैसो बर' मानसिफोरखौ थिखादार खालामबानो सानैसो बर' मानसिफ्रा आर्थिक भाबै अबल जादोंब्लानो बर' जाथिया जौगानाय बे जाया जोंनि समस्याफोरखौ बिथाङा खुनु दिनै बुङाखै बिनि थाखाय जोङो दिनै